गासैबो सेंग्रा सिख्लाफोरानो सानफ्रोमबो फुंबिलियाव आयनायाव गावनि मोखांखौ नायनानै गोमोयो। सालमाया मोनसेयानो गायाखै आरो गोदानै मोननै ओंखारलायबाय। बैसोर सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव नोंबो सासे नङाना? गासैबो बुङो सेंग्रा सिख्ला जाफुहांब्ला हरमननि सोलायनायनि थाखाय सालमाया ओंखारो होनना। नाथाय आसलि जाहोनखौ रावबो खोन्थाया। दिनै बे आसलि जाहोनखौनो नोंथांमोनाबो खोनानानै 100% गोमोगोन। बेफोर जाहोनखौ 90% सेंग्रा सिख्लाफोरानो मिन्थिया। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों बे आसलि जाहोनखौनो खुला खुलि बुंजोबगोन। पार्ट 1 आव जों सावरायगोन सालमाया मानो ओंखारो। पार्ट 2 आव जों सावरायगोन सालमायखौ जों माबोरै खम खालामनो हायो। पार्ट 3 आव सावरायगोन डक्टरनाव माब्ला दिन्थिनांगौ। फैदो अब्ला गोबाव सम बारहोआलासिनो भिडिअखौ जागायनोसै। पार्ट 1 सालमाया मानो ओंखारो। गोबां मानसिफोरानो बुङो नैबे नम्बर 1 पइन्टखौ बैसो जानाय आरो हरमननि सोलायनायनि जाहोनाव। जेब्ला जों 13 निफ्राय 25 बोसोर बैसोनि जाहैयो जोंनि देहायाव हरमना बांनो हमो, जायनि जाहोनाव जोंनि गासै देहायाव स्किनआव थावनि बिबाङा बांनो हमो आरो बेबायदिनो मोखाङाव सालमाया ओंखारो। बेयो नर्मेल। 70 निफ्राय 80% सेंग्रा सिख्लाफोरानो सालमाया ओंखारो। नाथाय नैबे नम्बर 2 पइन्टआ सेंग्राफोरनाव बांसिन जायो। अइली स्किन। सेंग्राफोरनि स्किना एसे अइली जासिनो। बेबायदिनो अइल जमा जानानै जोंनि मोखांनि स्किननि पर्सआ बन्द जायो आरो सालमाया ओंखारो। बेफोरथ' जाबाय जों बन्द खालामनो हायै जाहोनफोर। नाथाय नैबे नम्बर 3 पइन्टआ गाज्रि हेलमेट आरो गान्दुवार। गाज्रि हेलमेटनि गेजेराव सि थायो, जोंनि फेसाव बार बार नांबाय थायो। गोजाम गान्दुवार एबा टावेल जायखौ जों सुनानै होआ एबा सोलाया, जायफोरनो जोंनि फेस एबा मोखाङाव नाङै नाङै सालमायखौ बांसिन जाहोयो। नम्बर 4 पइन्ट जानाय लोंनाय। बांद्राय बानलु जानाय, गोबां थावजों एवनाय जामुं जानाय, सिंग्रा, चिप्स, चाउमिन, कल्ड ड्रिंक, थान्दा, चकलेट बायदि बायदि बेफोरखौ जों बांद्राय जाबाय थायोब्ला सालमाया बांनो हमो। नाथाय बेल' नङा, नम्बर 5 पइन्टआबो मोनसे गेदेर जाहोन। स्ट्रेस, टेनसन, उन्दुनायनि खमि। जुदि जों टेनसन लाबाय थायो, हर गेजेरावसो उन्दुयो एबा 6 निफ्राय 7 घन्टानि खम उन्दुयोब्ला बेजोंबो सालमाया ओंखारो। अके लोगोफोर, बुजिबाय दा सालमाया मानो ओंखारो? दायो पार्ट 2 सालमायखौ माबोरै खम खालामनो हायो। नम्बर 1 पइन्टआव फेस वाश। दिनाव खमसे खम जों खेबनै फेस वाशजों मोखांखौ सुनांगौ। नाथाय खेबनैनि बारा फेस वाशजों मोखांखौ सुनो नाङा। बेबायदि फेस वाशजों मोखां सुबाय थायोब्ला जोंनि मोखांनि थावा एसे खमिनो हमो। नाथाय जों पइन्ट नम्बर 2 खौबो गोसोआव लाखिनांगोन, साफा गान्दुवार आरो हेलमेट। गान्दुवारखौ हायोब्ला 3 निफ्राय 4 साननि गेजेरावनो सोलाय एबा सुनानै हो। जुदि हायाब्ला सप्तासेयाव खेबसे सुब्लाबो जागोन। हेलमेट गाननाय समाव सि खर'निफ्राय मोखांखौ हेथेना हेलमेटखौ गान, जायजों नोंथांनि खानाय आरो मोखाङा साफा थागोन। पइन्ट नम्बर 3 आवनो दं, मोखांखौ बार बार दांग्लिबाय थानाङा। आखायाव जार्मस एबा बेक्टेरियाफोर थायो, जों बेफोरखौ मेगनजों नुना मोना। बार बार मोखांखौ दाङोब्ला बेफोरो जार्मसनि थाखाय सालमाया बाङो। पइन्ट नम्बर 4 आवनो दं, जानायखौ कन्ट्रल खालामनाय। बांद्राय बानलु होनाय, थावआव एवनाय, जांक फुड, फास्ट फुडफोरखौ जानायखौ खम खालामनांगौ। दिनाव खमसे खम 2 लिटार दै लोंग्रा हुदा खालामनाय। जुदि नोंथाङा मोखाङाव सिम्पोल मोनसे सिराम बाहायनो होनना सानदोंब्ला नियासिनामाइड 5% गोनां बे सिरामखौ बाहायनो हागोन। बेयो अइल एबा थावखौ कन्ट्रल खालामो आरो सालमायनि सिनफोरखौ खम खालामो। नाथाय बेफोरखौ मावजोबनाय उनावबो पइन्ट नम्बर 5 खौ मावाब्ला 50% जेबो खाथिनाय नङा मोखाङाव। खमसे खम 7 निफ्राय 8 घन्टाखौ उन्दुनो नाजा, अब्लानिया देहाया रिलेक्स जागोन आरो सालमाया खम जागोन। नाथाय बेफोरखौ मावनायावबो एसेबो खमिया, अब्ला पार्ट 3 खौ खोनासं। डक्टरनाव माब्ला दिन्थिनांगौ। जुदि सालमाया गोबां दङ आरो सानफ्रोमबो ओंखारबाय थायो, सानाय मोनो एबा 2 निफ्राय 3 मास बारलांबाय एसेबो खमियाखैब्ला, अब्ला स्किन डक्टरनो दिन्थिनाया जोबोर गोनांथार। स्किन डक्टरखौनो डार्मेट'लजिस्टबो बुङो। नाथाय बैसोआबो 22 निफ्राय 23 सो जाहैब्ला गावनो गाव सालमायाबो खमिलाङो, नाथाय दाग एबा सिनासो थालाङो। अब्ला नैबेफोरानोमोन आसलि जाहोनफोरा आरो सिम्पोल मावफुंथायफोर। जुदि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला मोनसे लाइक खालामना हो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हरब्लानो जाबाय। अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन। गोजोन्थों।